खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव आं बरायग्रोनानै लाबाय। मेडिया होननानै बुङोब्ला जों बयबो मोनथिसै। मेडिया बर' समाजनि गेजेराव माबोरै सोलायनो लाबोगासिनो दङ, मेडियानि गोनांथिया बर'फोरनि थाखाय माबोरै जागोन, मेडियानि जोहै जों माबोरैहाय बर' समाजखौ जों फोसाबनो हागोन, बा मेडियानि खायसे साइड इफेक्ट्सफोरा मा, बेनि एडभान्टेजफोरा मा, बेफोर गासै खोथाखौ जों सावरायनो थाखाय जोंनि स्टुडिय'आव जोंजों लोगोसे दङ चन्डीगढ़आव पान्जाब टेक्निकेल इउनिभार्सिटिनि आन्डाराव मास्टार इन जार्नालिज्म आरो मास कमिउनिकेशन खालामबाय थानाय एलबिस दैमारी। बिथांनि न'आ दासान्दि बिटिआरनि सिङाव थानाय अदालगुरि जिल्लानि पानेरि भेरगावआव। अब्ला फैदो जोङो दिनैनि नैबे टक श'खौ जों जागायदोनि। गिबियावनो जोङो एलबिस दैमारी बिथांखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव बरायग्रोनानै लाबाय। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि साफ्रोम नायग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरनाय जादों आरो बड'लेण्ड खौरांनि एडिटर इन चिफ मिस्टार रमेन बर' सारखौबो गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों। गिबियावनो जोङो एलबिस दैमारी बिथांनिफ्राय जों मिथिना लानो नागिरगोन जे आसलते आथिखालनि मुगायाव जों जुदि बुंनो थाङोब्ला जे मिडिया आसलते मा, नोंथांनि बे मिडियानि डेफिनेशना बोरै जागोन? जों जुदि नायनो थाङोब्ला जुदि सुंद'यै जुदि जों नायनो थाङोब्ला मिडियाया बेबायदि मिडियाम मोनसे बेबायदि जोंनि लामा जाया जोंखौ मोनसे एखे समायावनो गोबां रायजो राजाफोरजों मोगा मोगि जाहोलायनो, बिथांमोनखौ मोनसे समावनो इनफरमेशनखौ शेयार खालामनो बेबायदि मिडियाम जाया जोंखौ सहाय खालामो। नोंथाङा गुबुन मोनसे जायगायाव थाहैनानै बेयाव माबा मोनसे नुनायखौ गासै रायजो राजानो जुदि शेयार खालामनोबा जोंनो मिडियाम जोङो बाहायो आरो बे मिडियाया अनलि टिभि बा निउस पेपारल' इनक्लुड खालामना लाया। बियो जोंनि फेसबुक प्रफाइल, इउटिउब, टुइटार बेफोर गासैखौबो साग्लोबना लायो। जि पेपार जेरै जों निउस पेपार फरायो बेफोरखौ प्रिन्ट मिडियायाव रानो। जि निउसफोरा प्रिन्ट खालामजायो जेरै मेगाजिन्स जाबाय, पेपार्स जाबाय, जोंनि बुक्सफोर जाबाय, बेफोरखौ प्रिन्ट मिडियायाव लाना थाङो। आरो जिखौ जोङो टिभियाव नायो, जों टिभि नायो, जोङो फनफोराव नायो, बेखौ इलेक्ट्रनिक डिभाइसफोराव जिखौ जोङो नायो बेखौ इलेक्ट्रनिक मिडिया होननानै बुंनाय जायो। आरो जोबथायाव जोंनि डेम'क्रेसियाव मिडियाखौ फोर्थ पिलार अफ डेम'क्रेसि होननानै जायो, जेयाव जोंहा मिडियाया गासै टाइपनिबो फ्रिडम दङ, जेरै बुंनो थाखाय, मोनथिनो थाखाय बेबायदि पावारफुल दङ। बिनि थाखाय मिडियाखौ गणतन्त्रनि डेम'क्रेसिनि फोर्थ पिलार होननानै बुंनाय जायो। दा नोंथाङा बुंबाय मा मिडियाखौ जोङो गणतन्त्रनि बा सुबुंखान्थिनि जोङो फोर्थ पिलार होननानै बुङो, ब्रैथि खाम्फा होननानै बुङो। जुदि बुङोब्ला मिडियाखौ जों गोबां समावनो मानो जे बेखौ फोथायजाथावना नङा होननानै जोङो बेखौ साननो गोनां जायो। मिडियाखौ जोङो फुल्लि जोङो बुंनो हाया जे जों फोथायनो हाया होननानै। दाबो जोंनि कान्ट्रियाव, जोंनि देशआव बेबायदिबो मिडिया चेनेल्सफोर, बेबायदि जार्नेलिस्टफोर दङ जायफोरा गोबां बे निउसनि थाखायनो गोसो होसारनानै खामानि मावो आरो राइट निउसआ, कारेक्ट निउसआ जाहाथे जोंनि जनहादारनसिम मोनहैथों बेखौ बिथांमोना ट्राइ खालामो। लोगोसे बे खोथाया नंगौ जे जोंनि दानि निउसफोरा बिसास खालामनो गोब्राब जाथारबाय, ट्रास्ट खालामनो। मानो होनबा जिखौ जोङो जोंनि मिडिया लाइनाव येल्ल' जार्नेलिज्म होननाय मोनसे टार्म जोङो इउज खालामो। आच्छा, बे येल्ल' जार्नालिज्मआ माबायदि जागोन? आच्छा, बे येल्ल' जार्नेलिज्मआ मिडियायाव बुंनो थाङोब्ला जि चेनेला बा मोनसे निउस पेपारानो जा बा टिभि चेनेलानो जा, निउस चेनेलानो जा, बिथांमोना जेब्ला मोनसे फिसा निउसखौ बाराय चाराय खालामनानै माने गिदिर खालामनानै माने बेयाव मेकिं खालामनानै नंगौखौबो नङि खालामनाय एबा मोनसे फिसा खोथाखौनो जास्ट मानसिफोरनि खाथियाव भुवा मोनसे बहुत गिदिर स्ट'रि देखायनाय, बेखौनो येल्ल' जार्नेलिज्म होननानै बुङो। बेनि थाखाय जोङो गोबां मानसिफ्रा बिलिभ खालामनो गोब्राब मोनो मिडियाखौ। बाट बिनि गोबां टेकनिक्सफोर दङ, जों बेफोर निउसखौ बोरै जों केट्च खालामनो हायो, बेफोर निउसनिफ्राय जों बोरै गोजानाव थानो हायो, बेफोरनि गोबां टेकनिक्सफोर दङ। आरो बेफोरनो रिजोना जे जोंनि मानसिफोरा बेफोरनि थाखायनो माने फोथायनो एसे गोब्राब मोनो। अब्ला नोंथाङा बुंबाय मा जे येल्ल' जार्नालिज्म सोलिगासिनो दङ, अब्ला जों येल्ल' जार्नालिज्मनिफ्राय जों माबोरैहाय आसलते बारग'नायनि जोंहा राहाफोर थागोन, बा जों राइट निउसखौ जोङो राइट टाइमाव बोरै मोननो हागोन, नोंथाङा एसे बुंगोन?
जोङो जुदि मोनसे निउसखौ जुदि जोङो मोनथिनो नांगौबा जों जुदि बुजिनो नांगौब्ला अब्ला जोङो मोनसे निउस चेनेल बा मोनसे पेपार नायनानै जोङो डिसाइड खालामनो हाया जे बे राइट ना रं मिडियाया हदायबो नोंथांनो निउसखौ होगोन खिन्थु बेयाव नोंथाङासो मेन जाया बेनि मेन बुस्थुखौ मा बुंनो नागिरदों बेखौ ग्रेब खालामना लानाया बे नोंथांनिसो खामानि मिडियाया नोंथांनो बुङा जे रियेल मिडिया जेब्लाबो बुङा जे बे गाज्रि बा बे मोजां बेखौ डिसाइड खालामग्राया जोंसो जों एज ए जाज माने पाब्लिक हिसाबै जों जाज खालामना लानो नांगोन जों जाज खालामना लानो नांगोन स' ओमफ्राय खोथाया जाबाय जेब्ला मोनसे चेनेलाव जेब्ला नोंथाङा नायगोन मोनसे निउसखौ बेखौ बोरै ट्रु या फल्स बेखौ मिन्थिनो नांगौ होनना बुङोब्ला मोनसेल' चेनेलखौ नायनानै जेब्लाबो नोंथाङा डिसाइड खालामनो हाया नोंथाङा मोननै मोनथाम निउसखौ नायनानै नोंथाङा एनालाइज खालामनो नांगोन आरो जुदि नोंथाङा जुदि सम गैयाब्ला जोंहा गोबां समनि आंखाल थायो जुदि मोनसे निउसखौ नायनानै जुदि डिसाइड खालामनोबाला अब्ला नोंथाङा एनालाइज खालामनो गोनां जागोन बिनि सायाव जे खोथाफोरखौ बारा बुंद्रायदों नामा बिदि जादोंना जायाखै बेनि फेक्ट्सफोरखौ नोंथाङा नागिरनानैसो बिसास खालामनो हागोन आरो थब्ला बे जाहैबाय जे जोङो माबोरैहाय राइट निउसखौ जों मोननो हागोन जों माबोरै फल्स निउसनिफ्राय जों एभयड खालामनो हागोन गावखौनो दा बे बेलायावनो नोंथांनिफ्राय जोङो मोनसे खोथाखौ मोन्थिनो नाजागोन थ' आथिखालनि मुगायाव जों बेबायदि जानायखौ नुनो मोनबाय जे साफ्रोमबो सुबुङा जे ससियेल मिडियाखौ जे पार्ट अफ जोङो लानायखौ जों नुनो मोन्दों आरो बे पार्ट अफ लाइभ जानायनि बेलायाव जे जोङो जोंनि जिथु जार्नालिजम बा मिडिया बे मिडिया आरो ससियेल मिडियानि जिथु बेनि गेजेरनि जिथु सोमोन्दो बा ससियेल मिडियाखौ लानानै मिडिया बा जार्नालिजमा बोरैहाय माने दावगालांनो नागिरदों बेनि सायाव नोंथांनिफ्राय जोङो खायसे खोथाखौ मोन्थिनो नागिरदों अके फार्स्ट ससियेल मिडिया दायो जेरै जोंहा इन्सटाग्राम फेसबुक टुइटार जाबाय वाट्सएप दङ बेबायदि स' गोबां मोजांनि खोथा बाट जोङो ससियेल मिडिया होनना बुंबोला मानसिफ्रा स्पेसियेलि मानसिफोरनि पइन्ट अफ भिउआव जोंहा फेसबुकआ नुहुरो मोखाङाव जेब्ला जों मोन्थिना लानाया मोजां जे फेसबुकखौ जेब्ला 2004आव फेब्रुवारि टाइमाव मार्क जुकारबार्गआ जेब्ला बनायदोंमोन बे गुतै दुनियानि थाखाय नङामोन होल वर्ल्डनि थाखाय नङामोन बियो बे गावसोरनि इउनिभारसिटिनि आन्डाराव थानाय लोगोफोरजों कानेक्ट जानो थाखाय लोगोफोरजों कानेक्ट जानो थाखाय बिथाङा बानायदोंमोन बाट नाथाय उनाव पपुलार जालांबाय ओमफ्राय बिदिनो दायो जोङो गासैबो बाहायो स' दा आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि फेसबुक ससियेल मिडिया एकाउन्ट्सफोरा जुदि जोङो बेखौ पजिटिभलिहै माबा मोनसे इनफरमेसन मानो होनबा बेखौ बनायनाय जानायमोन इनफरमेसन शेयार खालामनो गाव गावनि स्टेटासखौ शेयार खालामनो गाव गावसोरनि आइडियासफोरखौ शेयार खालामलायनो बिनि थाखायसो फेसबुकखौ बानायनाय जानायमोन आरो लाइरेबो कानेक्सनाव थानो थाखाय जुदि जोङो बे फेसबुकखौ जुदि बे लाइनाव जुदि जों दाबो जुदि बाहायोबा इनफरमेसन शेयार खालामनो गाव गावनि फिलिंसखौ शेयार खालामनो आरो माबा मोनसे सोलोंनो जुदि जों बाहायोब्ला अब्ला बे जोंनि थाखाय गोबां मोजांनि खोथा आरो लोगोसे जुदि जों बिदि बाहायालाखैनो जुदि जों गुबुन साइडै जुदि बाहायोब्ला अब्ला गाज्रि भाबै जुदि बाहायोब्ला अब्ला बियो जोंनि थाखाय गोबां हानि जायो मानो होनब्ला बियो जोंहा टाइमबो बहुत लायो नोंथांनि एन्ड देन नोंथांनि मावनो गोनांफोरा थालाङो बिनि थाखायनो आं सानो जे फेसबुक बा ससियेल मिडिया प्लेटफर्मखौ जोङो गोबां मोजाङै बाहायनांगौ मानो होनब्ला बे मोनसे समाजखौ चेन्ज खालामनो हानाय मोनसे प्लेटफर्म जेराव जोङो जोंनि ससाइटिजों कानेक्ट जाना थानो हायो जों एवेर जाना थानो हायो जोंनि ससाइटिजों जोङो गुबुनफोरनि साननाय बुजिनाय आरो बिसोरनि गुबुननि साननाय इमोशन्सफोरखौ जोङो बुजिनो हायो मोन्थिनो हायो कालचारफोरखौ जोङो मोन्थिनो हायो आरोना आंबो नोंथाङा बुंनो नागिरदों जे माने सोलाय सोल' आरोखि ना जोंनि गेजेराव कालचारनि खायसे सोलाय सोल'खौ जोङो एसे फेसबुकनि गेजेरजों जोङो बदाय मोननो हायो बेखौ नोंथाङा बुंनो नागिरदों बेनि उनावहाय आं मस्ट इम्पर्टेन्ट मोनसे खोथाखौ नोंथांनियाव सोंनो नागिरदों जों एज ए बर' हिसाबै जोङो मोनसे डेभेलपिं मोनसे हारि होननानै जों बुंनो नांगोन जे जोंनि बर'नि गेजेरावबो एसेबां जोंहा खोब माने एक्सपार्टबो गैया दा जों नुनो थाङोब्ला जोंहा नंगौ दा दावगाफुनाय खायसे यांस्टार्सफोर दङ जाय ससियेल मिडियाखौ एज ए पार्ट अफ लाबाय आरो लोगोसे जे ससियेल मिडियानि गेजेरजों खायसे जोंनि बर'नि खायसे मानो सोलायनायखौ लाबोनो नाजादों जोङो एज ए बर' हिसाबै जोङो दानि समाव जे मिडियाखौ जोङो बोरैहाय लानाया मोजां बा बेयो बर'फोरा बेनि बागै बेसेबां इम्पर्टेन्स होनाया मोजां जों नोंथांनिफ्राय मिथिनो नागिरदों दायो जेनेरेसना गोबां फास्टै थानायखौ जों नुबाय थादों दिन बाय दिन गोबां बेबायदि फास्ट जेनेरेसन जों नुलांबाय थादों स' बे जेनेरेसनाव आंनि साननाया बेनो जे जोंनि बर'नि गेजेराव जुदि
मोनसे मिडियाम जुदि थायोबा इनफरमेशन शेयार खालामनो जेब्ला जोङो दायो नायनो जोङो जुदि क'क्राझाराव माबा मोनसे जुदि जायोबोला माबा मोनसे घटना जायोबोला अब्ला बिखौ उदालगुरिसिम मोनहैनो थाखाय जोंनो दाबो फेसबुकनि थ्रुयैसो जोङो मोनथिनानै मोनो बेबो गोबां आवार्सनि उनाव बा सानसेनि उनाव जोङो इनस्टेन्टलि जों खबरखौ मोना स' बेफोरनि थाखाय जों इनस्टेन्ट जों मोनथिलायनो थाखाय इनफरमेशन शेयार खालामलायनो आरो बेबायदिनो जोंहा गोबां बेबायदि दाबो गामि बेबायदि गोबां बेकवार्डस एलेकाफोर दङ जेराव जोंहा हेल्थखौ लानानै एजुकेशनखौ लानानै जोंनो गोबां एवारनेस दाबो नांगौ स' बेफोर खामानिया मिडियानि थ्रुयै जायो नंगौ बेफोर 100% जाजोबाबाबो बेफोर एटलिस्ट 40% 50%खौ मिडियाया कभार खालामो बेफोरबायदि एवारनेस होनो थाखाय जों नायनो जोंनि पास्टआवबो जेब्ला जोंनि भारतआ स्वाधीन जादोंमोन अब्ला 1959आव फार्स्ट टिभिनि बेबायदि इन्डियाआव लाबोनाय जादोंमोन ट्राइ खालामनो थाखाय बोरै बियो डेइलि लाइफखौ चेन्ज खालामो मानसिनि बोरै चेन्ज खालामा बेफोरखौ नायनो थाखाय अनलि मोननै जोंनाव टिभि लाबोग्रोनाय जादोंमोन जायखौ एक्सपेरिमेन्ट खालामबाय जोंनि इन्डियान गभर्नमेन्टआ एक्सपेरिमेन्ट खालामनानै जों बेखौनो मोनबाय जेराव टिभि दङ बिथांमोना टिभि नायनानै बिथांमोना आपग्रेड जानो हादों किन्तु जों जायगायाव टिभि गैया बिथांमोना बेबायदि आपग्रेड जाख'नो हायाखै स' जोंनि जायगायावबो आंबो बेखौनो सानो जे जोंनो मोनसे मिडियाम नांगौ जिखौ जोङो जोंनि बर' लेंगुवेजाव गावनि लेंगुवेजावनो जों बुजिनो हागोन मानो होनबा गुबुन भाषायावबोला जोंहा दाबो बेबायदि मानसिफोर दङ जायफोरा गोब्राब मोनो बुजिनो थाखाय स' जेब्ला जोङो जोंनि मोनसे गावनि मोनसे टिभि चेनेल बा मिडियाम मोनसे थागोन जोंनि बर'आवनो अब्ला बियो जोंनि इनफरमेशनखौ फास्ट खालामनो हागोन आरो जोंनि गावबा गाव मोनसे गोरोबथाखौ लाबोगोन मोनसे एकताखौ लाबोगोन जेब्ला जोङो मोनसेल' निउस मोनगोन आरो बे कारेक्ट निउस जागोन आरो लोगोसे मोनसे समावनो जोंनि गासै बर' हारिजों माने कानेक्टेड खालामनो हागोन अब्ला जों मोनसे डेभलप जानाय जों मोनसे कमिउनिटि जागोन यस राइट दा जिहेतु जोंनिया बर' जिथु जोङो बिटिसिखौ नायोब्ला बे बिटिआरआव थांगासिनो दङ जानो हानाय दिनैनिफ्राय 20 बा 10 बोसोरनि उनाव बेयो बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाहैनोबो हानाय थ' गंसे स्टेट जानो गोनांब्ला बेवहाय टिभि चेनेल नांगौखौ जोङो आसलते नुनो मोनो आरो थ' नोंथां बुंनाया राइट जे जोंनो बे समाव जोङो मोनसे टिभि चेनेल नांगौ नाथाय दासिमबो जोंनियाव दुर्भाग्यजनक जोंनि बर'नि गेजेराव टिभि चेनेल गैया स' आसा खालामो उनावहाय बेबायदिनो टिभि चेनेल फैगोन आरो लोगोसे जोंनि बर' समाजनि गेजेराव राइट टाइमाव राइट निउस जोंनिसिम मोनफैगोनखौ जोङो मिजिंथिबाय दा बेनि उनावहाय जों नोंथाङा मोनथिनो नागिरबावगोन नोंथाङा चन्डीगढ़नि पान्जाब टेक्निकेल इउनिभार्सिटिनि आन्डाराव मास्टार इन जार्नालिज्म एन्ड मास कमिउनिकेशन बे आयदायाव नोंथाङा दा बर्तमान स्टाडि खालामबाय दङ थ' जोङो आथिखालनि मुगाखौ जुदि नाहरोब्ला जे जों मिडिया लाइनखौ नाहरोब्ला अब्ला बर' समाजाव जे जार्नालिज्म फरायनाया बेसेबां गोनांथि आरो जार्नालिज्मखौ फरायनो थाखाय जे मा आसलते जोङो माब्रै जों जार्नालिज्म फरायनो हायो बेनि बागै जों मोनथिनो नागिरदों बा बड'लेण्ड खौरांनि नायगिरि बिथांमोननो फोरमायनायखौ जोङो लुबैदों फार्स्ट एन्ड फरमस्टलि जेब्ला जों जार्नालिज्मनि इम्पर्टेन्सनि खोथा नायो अब्ला जों नुनो मोनो जे गमामायैनो जोंनि बर' हारिनो जार्नालिज्मनि बहुत इम्पर्टेन्ट जानानै फैदों मानो होनब्ला जोङो गुबुन लेंगुवेजनि जोङो निउस नायनो गोनां आरो जों बर' हारिनि खोथाखौ मानो गभर्नमेन्टआ खोनासङामोन होनना बुंबोला जोंहा मेइन पइन्टआ जाबाय जोंजों लोगोसे डेम'क्रेसिनि फोर्थ पिलारा गैयामोन जिया इनफरमेशनखौ शेयार खालामो इनफरमेशनखौ गोजौआव हरो गोजौ थाखोआव हरो जाहा बे मोनसे कमिउनिकेशना गेबा जानानै दङमोन आरोना स' बेनि थाखायनो नोंथांमोना नुनो मोनगोन जे जोंहा निउस जुदि मोनसे बा मिडिया मोनसे चेनेल जुदि थानायमोनब्ला जोङो दिनैसिम गोबां खोथाखौनो मोनथिबावनो मोनगौमोन आरो लोगोसे जोंनि इश्युसफोराबो जोंनि बर' हारिनि इश्युसफोराबो आं सानो जे गोबां मानसिफोरानो मोनथिनो मोनगौमोन जोंनि नेशनेल प्रेसफोराबो मेबि कभारेज खालामगौमोन ओमफ्राय बिनि उनाव जुदि नोंथाङा जुदि सानोब्ला जार्नालिज्म फरायनो बा जार्नालिज्मनि खेथ्रआव अब्ला आं सानो बेयो हार्ड खामानि नङा मानो होनब्ला नोंथाङा जास्ट you have to be truthful नोंथाङा जास्ट ट्रुथफुल जाना थानांगोन बै पाब्लिकनि सायाव जाय पाब्लिकफोरा नोंथांनि निउसखौ नायनानै बिलिभ खालामगोन स' बिथांमोननि थाखाय राइट निउस एन्ड राइट निउसनि चइस खालामनाया बे नोंथांनि आखायाव थायो आरो इनफरमेशन शेयार खालामनायजों जों गोबां बेबायदि मोनथियै खोथाफोरखौ जों मोनथिनो हायो
बिनि थाखाय आं सानो जर्नालिजमआ जोंनि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां इम्पर्टेन्ट गावआबो सांग्रां जाना थानो गावनि आथिखालाव थानाय मानसिफोरखौबो सांग्राङै खालामनानै दोननो आरो जाथिखौ माने गोजौआव लांनो थाखाय गोजौ थाखोआव लांनो आरो बयजोंबो मोनथिजानाय खालामनो जोंनो जर्नालिजम एन्ड मिडिया गोबां इम्पर्टेन्ट दा नैबे समाव जोङो जुदि बर' हारिनि खायसे जेंना जेंगोना इश्यूसफोरखौ जों नायोब्ला गोबां जों जेंना मोनो बे जेंनानिनो आं मोनसे जेंना नोंथांजों शेयार खालामगोन आरो बेनि सायाव नोंथांनिफ्राय जों मतामत नागिरगोन बे जेंनायानो जाहैबाय जे जोंनि बर'नि सावथुन मुलुगाव जे जोंहा गोबां दासान्दि एलबाम बा बेबायदिनो जोंहा बोसोराव फिल्मफोर ओंखारदों बा ओंखारो आरो दा बे बेलायाव जों एज ए नायगिरि हिसाबै जों बर'फोरा जों माबोरैहाय जे सावथुन मुलुगखौ जोङो लानांगौ बेनि सायाव नोंथांनिफ्राय फंनैसो जों मतामतखौ नागिरगोन गमायैनो जायो जोंनि बर' हारियाव जोंनि बर' समाजाव फिल्मस जेरै एलबाम्स बेफोरनि गोबां इम्पर्टेन्टबो जाना फैदों आरो बानाया नङा बानायो जोंनि गोबां बेबायदि मुभि आर्टिस्टफोर दङ प्रडिउसार्सफोर दङ जायफोरा बानायो नाथाय बिथांमोना मेबि गोबां समावनो पाब्लिक बिदि मोननो हाया जेरै थियेटार्सफोराव थांनानै नायहैनांगौ बेबायदिखौ जोंनि बर' समाजाव गोबां बेबायदि नुनो मोनाखै बर' फिल्म होननानै बुंबाला स' जोङो गुबुन गुबुन फिल्मसखौसो नायो जेरै हिन्दी जाबाय जों हलिउड जाबाय बलिउड जाबाय जों बेबायदिखौ नायो इभेन जों मालाबा एसामिसफोर मुभि ओंखारबाबो जों नायनो थाङो स' जोंनि बर'आवबो दायो बियो गोबां इम्पर्टेन्ट जाबाय जे जोङो जोंनि हारिनि मुभि जों जोंनि हारिनि एलबाम्सफोरखौ नायनानै जों गावखौबो आपग्रेड खालामनो जेब्ला आं पान्जाबाव थाङो अब्ला आं नुनो मोनो जे बिथांमोना गुबुन गान गित दामा इभेन बिथांमोना हिन्दीबो दामबावा बिथांमोना गावसोरनि लेंगुवेजनि गितखौ दामो मेथाइफोरखौ दामो एन्ड बिथांमोना गावसोरनि ट्रेडिसनखौ बिथांमोना गोबां गोरायै हमनानै लाखियो जेरै पगड़ी खानाय स' बिथांमोना हदाय एभ्रि टाइम बिथांमोना पगड़ीखौ खानानै लाखियो मोनसे गावसोरनि ट्रेडिसन बिनि थाखायनो बिथांमोना दिनै गोबां रिच कालचाराव आरो लोगोसे बिथांमोननि लेंगुवेजावबो लानानै जुदि जोंनि बर'फोराबो जुदि जोंनि इन्डास्ट्रिखौ मिडिया इन्डास्ट्रिखौ जुदि सापर्ट खालामोब्ला नायोब्ला मुभिफोरखौ एलबाम्सफोरखौ प्रमोट खालामोब्ला अब्ला निश्चय जोंबो बेबायदिनो मोनथिजानाय मोनसे हारिजों जानो हागोन आरो जोंनि मिडिया इन्डास्ट्रियाबो देरलांगोन जोबथारनायाव जोङो जे जोंनि बर' समाजनि खायसे यांस्टारफोर दा बर्थमान देरफुनाय बिथांमोननि थाखाय नोंथाङा मा मेसेज होनो नागिरगोन आङो बिथांमोननि थाखाय जास्ट मोनसेल' खोथाखौ बुंनो आङो ट्राइ खालामगोन जेब्ला जोङो निउ मिडिया बाहायो इउज खालामो निउ मिडिया मिन्स बेयाव नोंथांनि मबाइल फन्स जाबाय जोंनि ससियेल मिडिया जाबाय बेफोरबो इनक्लुड जायो स' जेब्ला नोंथांमोना मबाइल फन्स बा ससियेल एपफोरखौ बाहायो अब्ला सांग्रां जानानै थागोन जोंहा गोबां बेबायदि फेक निउसफोरा इसेल' सम नांगौ भाइरेल जानो थाखाय थ' फेसबुकाव मोनसे फिसा निउस फैबाबो ओरैबायदि देखायना होयो सोरबाया बबेबा मोनसे इन्सिडेन्टखौ गुबुन मोनसे इन्सिडेन्ट देखायगोन माहाबा दिनै बिहाराव जुदि शुटिं जादोंबा बे शुटिंनि क्लिपखौ आसामाव जादों होननानै आपल'ड खालामनो हागोन स' बेबायदि निउसनिफ्राय नोंथांमोना जागरूक जानानै था आरो लोगोसे गावनि पार्सनेल डाटासफोरखौ नोंथांमोना एसे सेभ खालामनानै लाखिगोन नोंथांमोना जेब्ला ससियेल मिडियायाव माबा मोनसे आपल'ड खालामो बियो केতিয়াवबो इरेज खालामजाया बिनि थाखाय सांग्रां जानानै थागोन आरो मिडियाखौ सिरियासलि लागोन थेवब्ला दिनैनि जों टक श'नि गेजेरजों जों गोबां खोथा मोनथिना मोनबाय बिथां एलबिस दैमारिनि जोहै जोङो नोंथांमोननि सेराव जेसेबां हायो जों बेखौ फोरमायहरनो नाजाबाय लोगोसे मिडिया जार्नालिजम बे जोंनि बर' माहारिखौ गोजौ फारसे दावगानायाव बिनि बिहोमा बिनि बिफाव रल बे गासैनिबो सोमोन्दै आरो लोगोसे मिडियानि खायसे एडभान्टेजेस आरो डिसएडभान्टेजेस आरो बेनि साइड इफेक्ट बेफोर गासै खोथाखौ जे जोंनि स्टुडिय'आव फैनानै नोंथांमोनजों शेयार खालामनायनि थाखाय बिथां एलबिस दैमारिखौ जोङो जोंनि बड'लेण्ड खौरांनि जानानै आङो साबायखर जासिबाय आरो जोबथारनायाव बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोन जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ नायनानै दिनै जोंनि चेनेलखौ ग्रथ खालामदों बिथांमोननिसिमबो रोजासे साबायखर जासिबाय जोबथारनायाव आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो नागिरो जे जों होलाय लालायजोंसो जों जेब्लाबो दावगालांनो हागोन थ' बेखायनो जेब्लाबो गोसोआव लाखि नोंथाङा माबा मोनसे हो जोंनिफ्राय माबा मोनसे नोंथाङा ला थ' बेखौनो जों आसा थिबाय आरो जोबथारनायाव जों once again I thank Elvis Daimari for coming here and sharing his ideas on media. गोजोन्थों।